सनामोन गावस्रा माथो लाइकबो हरला बेफोरबायदिबा लाबोनो इन्ट्रेस्टखौनो मोनालै मिन्थिगौ जानायालाय बांद्राय मोजां जासाबखाया थेवब्लाबो लोगोफोर नोंथांमोना जाय जाय मोजां मोनो लाइक हरबा मोजां मोनो आरोना थाब थाब लाबोनोबो मोजां गोसो जायो आरो माने अब्लाबो नायनो नायैयाथ' गावनि गोसोखासैना लोगोफोर दे जेबो नंला बाबाबो जायफोर नायनो मोजां मोनो बिथांमोननि थाखाय दसेबाबो लाबोबाय लोगोफोर ओमफ्राय भिडिअ'आ गुसुं जाबाय अब्लाबो नायलांदो दे लोगोफोर ओमफ्राय हनै आंनि साना बुंबाय थायो आरोना अब्लाबो नों हाजारखि जाय नायनाया नायि नायनाया नायनाय बेखायनो नों लाबबाय थाल' होनना बुङो आंनि सानाथ' गोसोखौ दुखु मोनना होनना बुंबाय थायो आंनि सानाबो बेखायनो आंबो लोगोफोर लाबोआलासे थाया अब्लाबो लाबोथारोना दे होमबा सनामोन आदै सान नों आंखौ बेयावनो नेबाय थाबाय नेया जाबाय आरो गावनि हिन्जावखौनो बेसेबांबा टेनसन जागासिनो आङो उन्दुलांबो हायाखैना मा स' स्विट सान नोङो औ गावहा ओमफ्राय आंखौ लांफायासै आं थांफानो नागिरखानायखौ बोरै जाखो ओमफ्राय थुनथुलि सान सोरबा आंखौ थगायनानैसो लेंहरखो ना माखोथाय बेयाव थांबाय जेब्ला आङो मानसि माखासे गाज्रि मानसियालाय दंनाया दङमोन ओमफ्राय दाना ओरैबायदि सोर आंखौ उनथिंजायनिफ्राय हामला खालामखो बिनिफ्रायथ' सान बिसोर आंखौ एकदम किडनेपसो खालामबायमोनलै जेन थेननो ओमफ्राय आं मालाय बिसोरजों जेनगोन नामा हो मा होनखो थुनथुलि नोंखौ किडनेपसो खालामबावदों एसेबां बेफोरबायदि जाबाय ओमफ्राय नों मानो फन हराखै आंनो आरे सान बिसोर आंखौ किडनेप खालामबायबा ओमफ्राय फनखौबोथ' बहा गुखो आरो उनावसो ओमफ्रायो बे हाग्रा नागिरनानै मोनफिनबाय दे आं आंनि फनखौ होथ मा जायोब्रा बेखायनो आं थांजानो बाखाथारदोंमोनलै नोंखौ नों एसेबां दुगिनो थांबाय ओमफ्राय नोंसिनि मानसिखौलाय मानोथो लिंहराखै नोङो आङो बुंदों द' बे फना मानिफ्राय फैयामोन सोर हरामोन आं पाता लागायनो थिनदों दे कल डिटेल्सखौ आंथ' बेखायनो गिखाथारदोंमोनलै हारसिं थांनायनि नथिजाया नुबाय मा जाखो नुबाय जेबो नंला दे सान आंथ' मोजां फैफिनबाय ना आरो नोंनि थुनथुलिया एसेबां खमजर नङा दे खमजर नङानो बिदि खिन्थानानैथ' रासिनसो बोरैबा मोनबावबाय आङो नों माबा मोनसे जायोबा आंथ' सहायनोनो हानाय नङाना जेबो दुखुथ' मोनासै ओमफ्राय बांद्राय थुनथुलि जेबो नङा सान नों दुखु दाजाबो सिन्थाबो दाजा आं जेबो जायाखै नोंनि थुनथुलिया जेबो जाया आरो नों बांद्राय गिनाङा दे बिसोर मानसिफ्रा साननिफ्राय आंखौ बिदि गोजान जानो थिननायानोथ' बुजि मोनासै आं दाबो मा बिसोरो सोरबा मानसि फाथायनायसो जाखो ना मा जाखो अब्लाबोथ' सानखौ लाना बिदि बुंनाय नङामोन ना दा साननै खिन्थाथ'ला आं बेखौ नङाबा बांसिन टेनसन जाबावगोन दे होमबालाय थुदो थुनथुलि न'आव थांग्रोनोसै गोसोआ बोरैबा नाङोलै सना नों गोजानाव थांबा बिखाया ख्लाब ख्लाब मोनोना बेखायनो नों हाजार गियाबाबो नोंनि सानाथ' गियोना जाबाय दे मिस्टार रमान्टिक एन्ड आमफ्राय स' सरि दे आंथ' मिथियामोन ना सोरबा बिदि थगायनानै लेंहरदों ना मादों एखनबा समाव सोरबा माबा राइट इनफरमेसनखौबो हरो नालाय बेफोरबायदि इगनरबो खालामनो हाया बेखायनो थांनायदोंमोन आङो दाथ' नै मिथिबोबायना बिसोरो मानसिफ्रा माबासोमोन गाज्रि मानसियानोमोन बिनिफ्रायथ' सोरबा मानसि फाथायनाय ना मा जाखोबा आंखौसो किडनेप खालामनो नागिरबावलायदोंमोन बिसोरो ओमफ्रायथ' र' बिसोरखौ वान्टेड लिस्टआवबो नागिरगोन आङो क्रिमिनेल लिस्टआवबो थानो हानाय जोंनि माबायाव नागिरहैनोसै थानायाव औ बेफोरबायदि मानसिनिफ्रायनो गिनांगौ जायो एखनबा समाव नोंनाथ' सुथुरानो बांलांनायानो जोबखानाय नङा दाबो सोरनिबा नों हमनायनि सुथुरानो नोंखौ बिदि माबा फान्दायबावनो सानदोंमोनदां जोंनालाय बिदिनोसै खामानियानो जि जागोन नायगोन थुनथुलियाबो फेस टु फेस सामना खालामलांसै आंथ' आरो बेफोरखौ गिनानै फावसायना थाबा बोरै जानो बैयावलाय मा दाउखायाबो इसेबां गाबखोसै आयु हास दाउखाया जेव जेवनो हास आयै अन्थाव बाथावनो गथ'खौ सोर पापिनि फिसाया बिदि गालांखोसै इसेबां जिंगा थानाय गथ'खौ बिदि दाखोर बारियाव
दाबो हांआनो दङ गथ'ना हनै दाउखा सिलाफोरासो बेंजोब्बायमोन एथ' उन्दै फिसाखौ आबौ सना औ आबौ सोरनि फिसा जाखो नोंलाय दिनै बिदि दाखोर बारियाव मानो बिब्दि नोंखौ सोर गारलांखो औ आबौ सना जाय नोंखौ बिब्दि खालामदों बेबो मालाबाबो सुखु मोननाय नङा बुहुमाव बिब्दिबो मानसि दङ होमबा आंनि आबा मिथिसा सना बहा थांखो नों गामियावबो बयनावबो सोंहैजोब्बाय माथो रावबो नुवाखै बुङो जों दाउ बिफा नोंबो बहा थांखो आंनि फिसायाबा बहा थांखो जों दाउ नों बहाबा लांदों नामा आंनि फिसाखौ लाबोफिन जों दाउ प्लिज अननानै लाबोफिन आंनि एथ' उन्दै गथ'खौ नों बिब्दि खालामनो हाया आं आंनि फिसालानि अनगा थानो हाया आबा मिथिसाखौ नांफिनगौ आंनो नांफिनगौ बहा थांखोलै आबा आं माबोरै थागोन दे आंनि आबा सना आंनि फिसा हौवा सना बहा थांखो आं माबोरै थागोन मामा फैनो बावाखैमोन आरो नोङो आंनिफ्राय गोजान जाबाय आबा बेबायदि जानो हाया आं खनसे नायबावनोसै लामाथिं जों दाउआ फैबायदां ना ओइ इलिसा बिमा नों सफैबाय जों दाउ नों बहा थाङामोन आबा मिथिसारालाय मा मिथिसार मा बुंलाबायखो नोंलाय बिमा आंथ' माबा एसे खरस खालामथावथाव हाथायावसो थांदोंमोन नोंनो आङो दख'नाबो लाबोदों आरो थ' राजा उन्दैनोबो एसे गांनै गांथामसो गस्ला लाबोफाबाय नोंहालाय हायाव जिरायना दामफ्ले मा खालामगासिनो जों दाउ मा खोथा बुंदों नों ओमफ्राय जोंहा बाबुआ बोरो बिफा जोंहा बाबुआ बोरो बाबु मिथिसारालाय होद मानसियालाय लोंस्रानानैसो फेना दङ ना मायो फाग्लिया मिथिसारा बोरो जों दाउ नों लांदों दा हा नोंजोंथ' गैया माथो बोरो आंनि फिसाया बोरो बुंमा बेर सोबानासो हाथाय साथाय गाहोदो आरो मिथिसार आं मा मिथिगौ आंथ' गैया माने आंजोंथ' गैया मा नोंजों गैया माने आइ जिलि मा माथो सानबाय थाखो आइयै आं सानदोंखि जोंहा बे बाबुनि थाखाय आं मोनसे मोजां मुं साननोसै नामा मुङाथ' दोनजायो नाथाय अब्लाबो नानि हा मालायनि फिसाखौलाय जोंलाय मा मुं दोननो देनाय आइयै जेब्लासिम जोंनाव दंथ'यो अब्लाबो जोंथ' माबा नङा माबा मुं होननानै गाबज्रिनांगोन ना माने नंगौ नंनायालाय अब्लाबो हाय जुरिमोनावनो थाथोंमोन नोंलाय मानोथो लाबोनांगौ मा खालामनो आइयै नोंथ' मिथिखायो आं गथ' उन्दैफोरखौ बेसेबा मोजां मोनो ओमफ्राय बेना जेब्ला रावबोआनो मोनथ'खायाखै नालाय अरजाया दे जेबो साननाङा आइयै आं इसानखौबो बुंखाबाय ओमफ्राय जावैसा गाज्रि मोनबालाय आइ मोना आइयै मानो मोननो मोना दे बुंखाबाय ओमफ्राय एसेलाय बुंदों आरो अब्लाबो जेबो नङा दायोहाय आं शपिंआव थांनो लेंसै बेखौबो जोंहा बे बाबु उन्दैनि थाखाय माबा माबि एसे गांनैसो गस्ला बायनो सानदों आङो आयु दे होमबालाय जावैसा गाज्रि मोनाबाथ' जेबो नंला जिलियाबो बेरायनो लाबोयोनो बे आलासिखौ लाबोथों दे आयै ओरैनोबाबो दाख्लैनो लिंहरनाय ना हाबायावनो लिंबाय थाबाय गैया फैथों मोजां जाबाय दे माबा दाथ' आरो जावैसाबो दंथ'खायो नालाय ओमफ्राय माथो खालामदोंमोन जावैसायालाय सिखाराखै खर' सादोंनोलै आयै बेखायनो दसे उन्दुबावथों होननानै फैजायासै आं मैया खर' साबाय थादोंमोननो दा सा माबा फुदुंनायनोसै आं लाल साहाखौनो ए आइ बारा रागा रायलायबाय थानाङा ओरैनो जावैसाया दुखु मोनोना गोसो सिङाव नों बिब्दि रागा रायलायबा आरो बे गथ'खौ लानानै माबा मोनसे उसुबिदा मोनबा आइ जुरिनो हैफिन दे आइ दे बिदि माबालायनाङा रागा जोंलायबाय थानाङा औ जागोन आयै ओइ बाबु नोंनि मुंखौ आं मा दोननोथाय र' सानदों आं गाबोन दोनसै नायना आयै जा अन्थाव बाथाव एसेबां किउट आंथ' नायबाय थानो गोसो जायो जा मोजां मोजां फट'बो खेबना लाखिखाबाय आं उन्दै समनिखौ दोननांगौ ना मोजाङै बाबुआलाय मोजांथार हनै उन्दैया एसेबां गुफुर मोजां गथ' सोरनिबा फिसा जाखो ओमफ्रायो अना खानानो आंजों थाबाना आंथ' बेखौ जिउआव जेनिबो खमि जानो होखाया आंनि जिउआव जेनिबो खमि गैखाया र'
नोंबायदि सासे बाबुनिल' खमि दङमोन जाय नोंखौ मोनना फुरा जानाय बायदि मोनबाय आङो आइदै खर'आबो साजोबनाय मोनथारबाय आंखौ अब्लाबो ना जानो सान्थि मोनो ना लोंनो सान्थि मोनो जेरैबो माथायाव टेनसन जालाजोब्बायलै आरोबा मा जानो बाखि दंबावोथाय ओजों फारसेथिं आइया हस्पिटालाव फारसेथिं ओरै न'आव प्रब्लेम फारसेथिं ओरै अखाफोर मोननाव राजा उन्दैया गैया मामाया मा जालाजोबखो आंनि जिउआवलाय बारहुंखा बारनाय थां मा थांनो आइयाबो मानोबा बिदि जाखो गोदो आंखौसो बादा होलायोमोन माथो बे आफामोनजोंथ' खुनु कानेक्सन गैला आंहा जाय मानसिखौ सिखाव हमदों बिसोरो सिखाव नङा गारा इसोरनिफ्राय आं माबा हेल्प लानो दरखार जाखायाखै जायखि थैहांआनो जाया मानो आङो दे अब्ला सनामोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जानायाथ' जाखाथाराखै अब्लाबो आं मिथिगौ थेवबो जों लाबोबाय दसे समबाबो लोगोफोर नोंथांमोना नायनानै मोजां मोनदों गाज्रि मोनदों थेवब्लाबो खोन्थाहरलायदो लोगोफोर ना लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट भिडिअजों जेबो प्रब्लेम जायाबा थाबैनो नुजाफैसिगोनलाय लोगोफोर दे होमबा बयनिसिमबो गुड नाइट लाभ इउ मेनिफ्राय दे बाय बाय